बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। नेक्स्ट जोंहा दङ लक्ष्मी ब्रह्म। बिथाङा रेडि दङब्ला जौस्राङाव फैनानै मोसाफैनो थाखाय खावलायबाय। लक्ष्मी ब्रह्मनि उनाव दङ मेरिना बसुमतारी। बिथांखौ रेडि जाना थानो थाखाय खावलायबाय। गाइस लक्ष्मी ब्रह्म आखाइ खबनानै एसे लक्ष्मी फैदों जोंनि स्टुडिअ'आव हलाव। वाह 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 मिस लक्ष्मी हमलाय ब्रह्म गोबां मोजां मोसादों। दाउ खौवौआ मामोन? मिलौ गोबां मोजां मोसाबाय दे। दायो रायजो राजाफ्रा नोंथांमोना माबायदि मोनदों? बे नोंथांमोननि आखायाव दंखायो पेपार शीट। नोंथांमोना भट होबानो जाबाय। 10 मार्क हो दे, 10 हो। ओमफ्राय बिनि गेजेराव जोंहा दंखायो जोंनि बे बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि थाखाय जोंहा सायख'जानाय जोंहा 3 नायबिजिरगिरि। बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिनो लुबैगोन बिथांनि मोसानायनि सायाव। बिनि सिगां जोङो नोंथांनिफ्राय बेखौ मोनथिनो लुबैगोन नोंनि मुङा मा आरो नों बबेनिफ्राय फैदों बिनि सायाव। आंनि मुङा लक्ष्मी ब्रह्म आरो आं बङाइगावनिफ्राय फैदों। 9 15 थेंक इउ सो माच। आङो जोंनि 3 नायबिजिरगिरि बिथांमोननिफ्राय मोनथिनो लुबैगोन बिथांनि मोसानायनि सायावहाय नोंथांमोना मा मार्क होयो। बिनि सायाव जोङो नोंथांमोननिफ्राय बिबुंथिखौ मोनथिनो लुबैगोन। फार्स्टआवनो मेडाम। हेलो मोजां ना? यस मेम। नोंखौथ' आं आगोलावनो लोगो मोनखाबाय। नोंथ' बिराद स्ट्रं डान्सार। ओमफ्राय दिनै एसे माबा प्रेक्टिस खम जादों नामा? अनलि 3 days जों प्रेक्टिस खालामदोंमोन। ओमफ्राय एसे दुरबल मोनदों मानोबा? फिभार जादों। दे मोजाङानो जादों डान्सआ। थेंक इउ। मिस्टार माइकेल सर। हेलो सर। दा बुंखाबाय 3ल' प्रेक्टिस खालामदों होनबालाय आंना बेल'सै बुंनांगौआ माने अबेबा थाथ'हां मोनदों आरोना मोसानायखौ। एक्सप्रेसन वाज भेरि गुड। थेंक इउ सर। बाट थाथ'नायल' बेल' आरो आंनाव इशुआ। बाट आइ होप फर द भेरि बेस्ट। इउ हेभ अ भेरि दिस वान सिनेमेटिक माने एप्रच दं मोसानायाव। एन्ड आइ होप द भेरि बेस्ट फर योर फिउचार। अल द बेस्ट। थेंक इउ सर। सर हेलो सर। बरायदों। मोसानायाथ' मोजाङानोमोन खिन्थु फ्ल'नेस बियो एसे माबा जादों दा आप एन्ड डाउन आरो एनार्जि एसे खम नुदों
नेक्स्टआव जाहाथे मोजाङै नाजायो आरो हार्ड वार्क खालामनांगोन मानोना जि लेभेलनि डान्स कम्पिटिसन बेयाव गोबां माने एक्सपार्टफोर फैगोन ना दा बेनिखायनो साबसिन आरो जोबोद माने खस्थ' नाजागोन बेखौ आसा खालामबाय थेंक इउ sir. थेंक इउ सार दाउखौ मिलौदो देंखोआ गोबां मोजां मोसाबाय जिखुनु हक नोंथाङा सेलेक्सन जागोन जाया बेखौथ' इयुनावसो जों मोनथिसिगोन बाट आं बेखौ बुंनो सानो कि स्राय स्रायै नोङो जौगालांबाय थाथों थेंक इउ सो माच Thank you. थेंक इउ